हास्लाबनो हाया मिनिना आं खोलायमानो सुबुखौ आंहालाय मा दायजोखौ दा एसेसोल' नोङो गंसे नांबावगौ जाबायलै बस नोंना ओइ गभर्नमेन्ट स्कुल मा बे जुता लंपेन्ट टाइ शार्ट बेग पेन सिल' लबार बबेनिफ्राय नोंसिनिफ्राय दा प्राइभेट स्कुल मा साफा साफाथार दे बुं ए फर एदावलायनाय बि फर बुलायनाय सि फर कामियार सिट डाउन एस फर सिट डाउन सार मा आंखौसो ग्रामार फोरोंबावदों नों सुवाद जानाय ओइ बाबु केमेरा क्लास मा हारसानि सिमान बेलाय बर'नि बुं मा थाखो ओइ बाबु मा थाखो आं थाखो जियाव दा अ सिखाव मिथिगौ आंजों फै आंजों आं नोंनो टिपसन होगोन दख'न नायनायनि आं थाखोलै दा आंहा गोबाव जायो ओइ आइजो ओइ मा बुंदों नों मा बुंदों फंनैसो नांगौ नामा नोंनो मा खालामनो नोंहा नोंथि मा खालामनो नोंहा इदिं फाय फाय एबा मा खालामगोन नोंलाय मा खालामलै नों बाबु बिबार नोंनो दुइ तिनि बापावलै मा जाखोलै ओइ दिंथि लेंनो जियाव थांनिलै थांनिलै हां गंसेयाव दोनना फैखा फाय दङ थाबाय नोंलाय आला सुवादा खारलांबायसो बुं रे दादो बस एबार आंसो बुं लागाव ए दे फाय ओइ बाथ्रा बुलि pak nomor telepon nung boleh bro pada nani jangan bos re bos sudah baik kalau shoulder bego shoulder baik iPhone 2 3 bisa ini kan lebar bosan ini ba Lain style ko ini sini. Straight. Sebenarnya Good. Sana. Alali hasilnya masih Wih. Nah, kita bawa nih, sama-sama menjong gue seperti itu nih. Nung ini kan sebenarnya ini bisa nanggo, sandung gue sayau. Five. Good. Straight. 3 5 1 2 3 Ini kuntal dulu.
मानसिफोरालाय बहा थांजोबखोब्रा नुलाखै माथो ए बसफोरायावसो दङ Putri. Soर मोनलै बे एक्टरा